हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनै नारजि ओंख्रि संनो नागिरदों। नारजिया एसेल' ना, बारा बुरजा नङा, एसेल'। ओमफ्राय अमाजों जागोन नारजिखौ। जोंनि नारजि ओंख्रि संनायखौ आं दिनै भिडिअ खालामदों, बेखौनो आं दिनै आपल'ड खालामसै। आरो नायदो जोंहा नारजि ओंख्रिखौ माबायदि संनानै जायो। गोबां मानसिफ्रा माने गोबां आलदा आलदा, बेलेग बेलेग माने संनानै जायो आरो गावबागाव संनाय आइटेमसो। दा जोंनिया माबायदि नायदो, माबायदि जायो, थावना थावा। दासो संनो लादों नारजिजों अमा, नायदो। नारजिखौ खारैजों संख्रि होनानै एसे माबानानै गुरै खालामनानै एग्लिग्रोबाय गुरै जानायनि। अदाबावसो संदों, अदाबनिया गोथावसिन जायो नालाय गेसाव संनायनिफ्राय। नै जोंना नारजि ओंख्रि संग्राया बिराद गोथाव गोथाव सङो नालाय। बयबो एरगोन आरो बयबो एरबा गोथावसिन जायोनो। एसे गिलिखाबायना। दाना दै होनांगौआव रन्दै होबाय। जोंहा रन्दै होयो नारजि ओंख्रियाव। सोरबा सोरबा रन्दै जायानो आरोखि, जोंहा रन्दै होयो। माने रन्दै जायोबा मोजां, माने ओंख्रिखौ एसे गोमोहां गोमोहां साइज नुयो आरो रोमोदोनो। दा जोङो रन्दैखौ होनानै लाग्रोबाय, ओमफ्राय रन्दैजों रुनोसै आरो मोजांनो। बे सेन्ट्रेल माइरंनि रन्दैखौ होनो नाङा, बियो पाउदारसो नालाय। लकेल माइरंनिखौ दा होबाय आरो जोंहा। गोदौबाय नै जोंना नारजि ओंख्रिया रुइहांबायबोथ' ना पुर्निमा? रुइबाय, साजासिगोन, सागं साजासिगोन। सागं सानोसै दानिया, रुइबाय नालाय। ए सागं साबाय, रुइबाय। अराव थादावो जायखिजाया। सागं साबाय नै जोंना पुर्निमाया, मोजां साग्लि दोखो दोखो। दानिया बेदरखौ एवनोसै, नारजियाव होनांगौ नालाय। नारजिखौ सागं साखांबाय, बेदरखौ एवनानै होनोसै। एवबाय, जाबाय अमा एवनाया। दानिया नारजियाव होसननोसै। बेदर होबाय दहाय एवनायखौ। हांगारजों गोथाव जायो जोंना। फाइनालि मोनबाय जोंना नारजि ओंख्रिया। जिरा होबाय आरो एसे, माने जोंहा बांद्राय मस्ला मस्लि जों जाया, जानो हाया, माने जानायाबो मोजां नङा बांद्राय बिदि होफबलाबायनायखौ। जिरा एसे होबाय, ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होबाय आरो सोलानायसै। दाना साखिनायसै। भिडिअआ बेखिनियानो, बाय बाय।